हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरोबाव लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै आङो मेन कन्टेन्टआव थांनायनि सिगां नैबे बाथ्राखौसो नोंथांमोनजों रायज्लायनो बा शेयार खालामनो लुबैदों रायजोफोर। माने जोंहा दाख्लै बावैसो जे गोबांथार भाइरेल जाबाय नङा होमबा, नोंथांमोना मिथिखाबाय बा नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियायाव बयनिबो फिसा फिसौ गासैनिबो चेनेल फेसबुक बे भाइरेलनि सायावनो गासिबो कन्टेन्ट लाबोजोबबाय। दा बेवहाय आं नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों रायजोफोर जे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बबेबा फिसा गारायखौ गिदिर खालामनानै होनाय बायदिबो जानायखौ आं नुयो आरोखि। माने जाथाया फिसासोमोन नाथाय ससियेल मिडियायाव बैनि चेनेल बैनि माबा एखेबारे ससियेल मिडियायाव ओंखारनाय लोगो लोगो बयनिबो मबाइलाव थाबाय। दा बे हिसाबै बे बुस्थुआ गुवार जाबाय आरो फिसायानो गिदिर जाबाय। लास्टआव खुथ्र'हाय गोरोन्थि जाहैबाय। दा बेखौ आङो ओरैबायदि सानदों, नंगौ आंबो मिथिदों आंबो मानिदों गोरोन्थिया बिथांजोनिनो। बिथाङा ओरैबायदि गोरोन्थि मावदों जे बियो खुनु दिन सुखुथावै गोरोन्थि आरोखि बुंनो थाङोब्ला। दा बिथांजोआ मायाव गोरोन्थि मावदों होनोब्ला बेनो रायजोफोर, माने आइजो माहारिनोबो बिथाङा मानहानि खालामबाय, जाथिनि मानहानि खालामबाय, हारिनि मानहानि खालामबाय नङा होमबा, न'खरनि मानहानि खालामबाय, जाथि खुरमानि मानहानि खालामबाय। बिथाङा गासैनिबो मान सन्मानखौ माने फुरा गाज्रि खालामबाय आरोखि नङा होमबा। नाथाय जों मानसिसो नङा होमबा, जुनारथ' नङा, जों मानसिसो। बिथाङा गोरोन्थि मावदों होननानै बिथांनिल' जुदि जोङो बिथांखौ थैजासिम एखे थैजानो लुबैथारनाय माखासे लाइफखौनो डिस्ट्रय जाजोबना एखे थैथारनायसिमखौ लुबैनायाबोथ' जोंनि थाखाय जाथावाना रायजो ना जाथाव जाबाय, गाज्रियानो जाबाय मोजाङानो जाबाय, गोरोन्थियाथ' गिदिरथार मावखाबाय। दा गोरोन्थि मावनायनि उनाव बिथाङा फैफिनबाय आरो फैफिननायनि उनावबो दिनैहाय जों नुबाय थायो बिथांनि सायावनो भिडिअ बानायनाय आरो बिथांखौ लाजि फोनांनायनि अनेक भिडिअ बानायनाय नङा होमबा। तो बियो गावनि दायाव जाबाय, नोंखौ मिथिगौ जाबाय, खालामबाय, बयबो बखिबाय। नाथाय आङो एफाग्राब माबासिम थाङाबा मोजां नामा आं बेखौसो खावलायनो लुबैदों। मानो होनबा ससियेल मिडियानि गेजेरजों जों सोरबा सासे दायनिगिरिखौ साजा होनो हाया बा जोङो दायबोधोखौ बिजिरनानै जोङो फाइनाल खालामनो हाया। दा बेनि दाय गोरोन्थिया बहा जादों बहा जायाखै बेखौहाय तदन्त खालामनानै बिजिरनो थाखाय गामियारि गावबुरा थायो, प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो, गामिनि गाहाय गारजेनफोर थायो आरो लोगोसे बिथांनि न'खरनि थागोन आरो फिसायनि न'खरनि थागोन, जाथि खुरमा बाय बाहागि थागोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जाथिखौ फोसाबग्रा समाजारि माखासे नियमजोंहाय मा होनो साजा मोननांगौखौ साजा मोनहोनाय बा माबायदि बिथाङा दाय मावदों बिथांनि दायनि साजाया मा जानांगौ बेखौ समाजा बिजिरनानै होगोन आरोखि। दा नाथाय जोंनि ससियेल मिडियायाथ' बेबादि एखे फाइनाल बिजिरनानै होनो हानाय मोनसे माबा नङा। दा बिनि थाखायनो ससियेल मिडियाया समाव सोरखौबा लाजि फोनांनाय बा समाव सोरखौबा दुखु होनाय बेबादियाव अनेकथा खैफोदबो लाबोयो आरोखि। मानो होनबा बियो सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फुरा फोजोबनानैबो लानो हागौ। अब्ला जों बेखौ जिउ जोबनायखौ लुबैयो नामा रायजोफोर? जिउ जोबजासिम माबाखौ बिथांखौ जोङो साजा होनो लुबैयो नामा? बेथ' जों मानसि हारिनि आखु जानो हागौ बिथांजोखौ जुदि दाय मावदों होननानै समाजा बिथांजोआ गाज्रि मावदों होननानै समाजा बिजिरबाय, गाज्रियानो जाबाय बा न'खरा बिथांजोखौ गाज्रि मावनायनि थाखाय नाङायानो जाबाय थाथों। बिथांजोआ हयथ'
बे न'खराव संसार जानायनि खाबु गैला बिथाङा मा मावनानै जायो जागोन नाथाय हयथ' बिथाङा नेक्स्ट टाइम हयथ' माबा मोनसे सोलायनायबो फैनो हागौ बेखिनिखौबो जों बुजिनांगोन आरोखि मानसि हिसाबै गोरोन्थिया मावो बयबो मावो आरो जोंनि जाथिनि गेजेराव हयथ' बिथांजोआल' नङा होनदों जोंनि आन्दो आनला नुयै खना खनला बहुद थानो हागौ दा जोङो बेखौ नुनाय बा मिथिनाय हिसाबैसो बेबायदि फेमास खालामबाय ससियेल मिडियानि गेजेरजों फुरा फोसावबाय नङा होमबा थ' आं सानो आं खावलायनो लुबैयो बेखौनो माने जाहाथे बिथांनि जिउखौ जोबथायजासिम बा जोबजासिम जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों लाजि फोनाङा आं बेखौ खावलायो आरोखि थ' जायखियानो जाया जों बयबो साननो हनो हायो माबाफोर मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबायबा आंखौ निमाहा हो रायजोफोर मिथिगौ आंबो मिथिनाया बिथांजोआ बहुद गिदिर गोरोन्थि मावदों हारिनि बा जाथिनि बा आइजो माहारिनि बा समाजनि एखेबारे न'खरनि बिराद गिदिर मावदों आरोखि सुफुंनो हायो दा बेखिनि रायजोफोर आरो बिथांजोआबो जाहाथे जा जाबाय गावनि दायाव बुंजाबाय बा गावनि दायाव बखिजाबाय ससियेल मिडियानि गेजेराव बयजोंबो सिनायजाबाय सोरबा हयथ' सिनायामोन आंबो सिनायामोन बयबो सिनायामोन दिनैनि गेजेरावबो सिनायजाबाय दा बिथांजोआ नेक्स्ट टाइम जाहाथे गावखौनो आरोबाव बेबायदि खालामनानै लाया मोजां लामाजों जाहाथे आगान सुरलाङो आरो मोजां माने थांनानै थानायनि माबा मोनसे बेबस्थाखौ लायो बेखिनिखौ आं खावलायबाय बिथांनिसिमबो थ' रायजोफोर जिखुनु जादोला आङो मेन कन्टेन्टआव फैनोसै मेन कन्टेन्टआ जाहैबाय बेनो रायजोफोर जोंहा बिटिसिआवहाय बिटिसि इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि फैथारबाय नङा होमबा बे जेसेबां खाथिनिफ्राय खाथि फैदों एसेबांनो दुंदुं हाव हाव जोंनि बिटिसिनि राजनितिक दोहौआ एखेबारे गुदुं गुसु जागासिनो दं नङा होमबा बै मोनसे हान्जाया बै मोनसे हान्जाखौ बखिनाय बै मोनसे हान्जाया बै मोनसे हान्जाखौ बुंनाय बखिलायनाय एखेबारे दा जाहांबायानो बिराद माने नङा होमबा हाद्रि खुफुंलायगोन नामालै रायजोफोर देग्लायनि बिटिसि इलेक्सनालाय माथो दानिफ्रायनो बबेबा माने एबार फैबावबा होसोगोन होनलायनायसिम थांबाय माथो दानो बिटिसि इलेक्सनाथ' दङ गोबाव दंबावोसो आरोबाव माने खोनानाय बायदिब्लाथ' फैगौ सेप्तेम्बर दानावसो जागोन बादि होननानै खोनादों नाथाय दानोथ' हाद्रि खुनाय बायदिखौ नुखाबाय माथो रायजोफोर थ' जोंनि बिटिसिनि पलिटिकेलखौ सानोबा राजनितिकखौ सानोबा बिराद लाजिथावबो आरो दुखु गोनांथाव रायजोफोर माने पलिटिकेलखौ गेलेयो पार्सनेल मेटारखौबो रायखांलायनानै ओरैबायदि माबा खालामो आरोखि मिथिबाय दा बेफोर बिराद पलिटिसियानफोरनिफ्राय जाथावा आरोखि मानो होनोबा पार्सनेलखौ हांहरलायनानै रायज्लायनाय माबानाय बेफोर एखेबारे जानो नाङा पलिटिसियानफोरनि आरो आं बेखौनो बुंगोन जे पलिटिसियाना जाय जानो गोसो जाय बिथाङा पलिटिकेलाव आगान होबाय फिल्डआव ओंखारबाय बे बिथाङा मोजां गाज्रि बुंजानायखौ जुदि सहायनो हायाब्ला बे मालाबाबो पलिटिसियान जानो हाया बे हले खाथांखा मानो होनबा दिनै नोंथांमोना सोरबाया मा होनो सरकाराव दङ सरकाराव थानायखौ अपोजिसन पार्टिया गाज्रि मोजांखौ एल' एला नागिरनानै सिं सा नागिरजोबनानै रायजोफोरनि सिगाङाव बुंखागोन नोंथांमोननि मोजां मावदों ना गाज्रि मावदों बेखौ बिथांमोना मोजां मावदोंबाबो मोजांखौ नुखानाय नङा अपोजिसन पार्टिनि बे मोनसे थांखिखा अपोजिसन पार्टिया डाइरेक्टलि नोंथांमोननि गाज्रि मावनायखौल' नागिरगोन मोजांखौ नागिरनाय नङा मानो होनबा नोंसोरनि इमेजखौ गाज्रि खालामनांगौ नङाब्ला बिथांनि पार्टिखौलाय बोरै मोजां मोनगोन बिथांमोनालाय बोरैथो देरहागोन नोंखौनो रायजो राजाया गासिबो मोजां होननानै सानबाय थायोब्लालाय नोंथांनि गाज्रि मोजांखौ बिथांमोना नागिरजोबो खना खनला बे जाहैबाय अपोजिसन पार्टिनि खामानिखा आरो अपोजिसन पार्टि जुदि थाया बे गभर्नमेन्टआ मोजां जाखाया कारापसना एसेब्लाबो बांसिना जाखागोन हाजार अपोजिसन पार्टि थानायावनो दासिमावबो कारापसन जायो रायजोफोर आरो अपोजिसन पार्टि गैयाबाथ' कारापसना जाखागोन आरो दिनै साननानै नाय बिथांमोना सरकाराव दं जुदि सरकार दानो हायाब्ला नेक्स्ट टाइमफ्राव बिथांमोनाबोथ' अपोजिसन पार्टि जानानै बिथांमोननि गाज्रिखौनो नागिरबाय थागोन नंगौना नङा रायजो दा बे आरोखि
मोनसे खोथा मेनानै बिसोरो रायजोफोर माने आंहा मोनसे डाउट फैदों साननाय फैदों गोनो गोथो फैदों माने जोंहा बिटिसि इलेक्शना 2005 निफ्रायनो जाबोदों नङा होमबा 2005 निफ्राय लानानै दिनैसिमाव 25 नङा होमबा 25 जाबाय 20 बोसोरानो जाबाय नङा होमबा दा 20 बोसोराव खनब्रै इलेक्शन जानोसै जोंहा नङा होमबा खनब्रै इलेक्शननि गेजेरावहाय माने जों जाबोनाया खालि एप्रिल दानावनो जाबोबाय थानायखौ जों मोनबोदों नङा होमबा रायजोफोर नाथाय बे एप्रिल दानाव जाबाय थाग्राखौनो बै सेप्तेम्बर दानावहाय मा हिसाबै लांनो नागिरबाय नङा होमबा आं बेखौ गोनो गोथो मोनदों दा बाहाय आं नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों रायजोफोर माने बे बुस्थुआ सोरनिबा सोलो सोरनिबा पलिसि नङाथ' सेप्तेम्बर दानाव लांनाया आं बेखौ सानदों आरोखि रायजोफोर माने एप्रिल दानावनो जाबाय थायोमोन 5 बोसोर मुरे मुरे जे इलेक्शन जायो बिटिसिनि बियो एप्रिल दानावनो जाबाय थायो नाथाय नै देग्लाय माने सेप्तेम्बर दाननिसो खोथा होनदों माने जोंहा मामाया आसामनि चिफ मिनिस्टारा बियो बोरै जाथावो आं सानदों आरोखि माने बेवहाय निश्चय बिथांमोननि माखासे प्लेन बा माखासे सोलो प्लेनिं दङ जोंनि बिटिसियावहाय बे जाहैबाय आंनि मोनदांनायाव बिथांमोनहा जोंनि बिटिसियाव दासिमबो फिल्डखौ क्लियार खालामनो हायाखै माने बिथांमोननि फिल्डआ दासिमबो गुसेबाव दङ अरजोबाखै दा बिथांमोना बै सेप्तेम्बर दानसिमाव बे फिल्डखौ फुरा क्लियार खालामो फिल्टार खालामजोबगोन रायजोफोर बिनि उनावसो इलेक्शनाव नामायगोन बिनिफ्राय मेजरिटिखौ नायगोन बिथांमोना गावसिनि मेजरिटि बेसेबां मेजरिटि दं जोंहा बिजेपि हिसाबै बिटिसियाव बेखौ नायगोन जों दा मोननैबो पार्टिया जेनेबा हमनानै ला इउपिपिएलआबो एलायन्सखौ नागिरबाय थादों नङा बिजेपिनि ओमफ्राय बिपिएफआबो सिंजों हयथ' नाजादों एलायन्स जानो बिजेपिजों नाथाय सोर बिपिएफ सोर इउपिपिएल बिथांमोना गावसिनि मेजरिटिया जुदि सेप्तेम्बर दानसिमनि गेजेरावहाय फुरा क्लियार फिल्टार खालामनानै गावसिनि मेजरिटिखौ जुदि मोनदांबाय नों इउपिपिएलबो गैया बाबा नों बिपिएफबो गैया हारसिं गेलेनायनि नै नोंथांमोना नुखाबाय खोमा मैयानि भिडिअ मोनदां र' आं भिडिअ क्लिपखौ होबाय थालिया नोंथांमोना हयथ' नुखाबाय जानो हागौ दिलीप माबाया मा होनदों बिथाङा बुंदों माने बिजेपिया बिटिसियाव हारसिंनि इलेक्शन गेलेगोन र' गभर्नमेन्टनि समा दंबावो नालाय बिटिसियाव इउपिपिएलजों एलायन्सआव जुदि खाथि खाथि जेब्ला मा जायो इलेक्शननि थाखाय सरकारखौ जेब्ला सिफायो लोगो लोगो बिथांमोनहा बोलो फोरागोन सोर इउपिपिएल सोर बिपिएफ रावखौबो सिनायनाय नङा दा बेखिनि समखौ बिथांमोनहा बे गावसिनि फिल्डखौहाय फिल्टार खालामनोसो गावसिनि फिल्डखौहाय साफा खालामनोसो गावसिनि फिल्डखौहाय फुवारनो थाखायसो बिथांमोना बेखिनि समखौ फोलावनो नागिरदों होननानै आं दिनै सानदों रायजोफोर थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बुजियो बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम हयथ' आं साननाय बायदि नङाबो जानो हागौ माखासे नेम निथिबो थायो सरकारनि नियम बुंजोबनोबो हाया जोङो खुनु माने गुदि गैया बिफां गैया बुंलाबायबाबो जाया दा बेहाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होनांगोन बा निमाहा होगोन आं आसा खालामबाय स' रायजोफोर आङो गोबाव खालामालासिनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर'